गरेसराव बाथौइज्म लिरनाय आरो फैबाय थानाय भारत सरकारनि सुबुं सानखोनि जर'खा सावरायमेल खुंफुंदों। दिनै तामुलपुर जिल्लानि गरेसरनि बिष्णु राभा नब्लाङाव दुलाराय बाथौ गौथुम आरो अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिनि बानजायनायाव मोनसे जर'खा सावरायमेल खुंफुंनाय जायो। फैबाय थानाय भारत सरकारनि सुबुं सानखोआव बाथौइज्म लिरनाय आरो बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ सिनायथिनाय थांखिजों दिनै दुलाराय बाथौ गौथुमा बर' हारिनि गेदेमा सानसुमै फोरोंगिरि, समाज सिबियारि, गोरायुं, राजखान्थिगिरि, दुलाराय बाथौ गौथुम आरो अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिनि साफ्रोमबो बिबानगिरिफोरखौ लानानै मोनसे जर'खा सावरायनाय मेल खुंनाय जादों। हाबाफारियाव बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे BPF आरो UPPLनि गोबां दैदेनगिरिफ्राबो खौसेयै बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। सावरायमेल बिथांमोना बानजायबाय दा बे सावरायमेलनि गुबै थांखिफोरजों लोगोसे मा थांखिफोर खुलुमबाय गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो दिनै मोनसे गोनांथार हाबाफारि लानानै बेहाय सानसुमैफोरनि सावरायमेल जुथुमनाय जादोंमोन गरेस्वर बिष्णु राभा नब्लाङाव। बे जोबोरै गोनांथार आयदाखौ लानानै सावरायनाय जादों। बेनो जाहैबाय बाथौइज्म आरो फैबाय थानाय बाथौ सेन्सासखौ जेनेरेल सेन्सासखौ लानानै सावरायनाय जादों। बेहाय दिनैनि सानसेनि हाबाफारियाव जों दिनैनि बे मेहेरगोनां सानसुमै मेलखौ बेखेवनानै होयो गरेस्वर बियाबनिनो EM महेस्वर बसुमतारी बिथाङा आरो बेनिफ्रायनो आब्रुथि गोनाङै दुलाराय बाथौ गौथुमनि मानगिरि आफादगिरि सभाराम बसुमतारी बिथांनि दैदेननायाव दिनैनि बे सानसेनि हाबाफारिया खुंफुंजादों। गमामायैनो दिनै जों गोजोननाय मोन्दों। मानो होनबा दिनै बर'नि जिखिनि गोनांथार आयदाखौ लानानै आरो मावनांगौ आयदाफोरखौ लानानै दिनै गोनांथार सावरायनाय हाबाफारियाव बयबो बर'नि सानसुमैफोरा बाहागो लादों। दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय आरो क'अर्डिनेशननिफ्राय गोसो गोथारै जोंनि सानसुमै बिथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायदों। गोनां बाथ्राफोरखौ लानानै दिनै जोंनि गेजेराव बाथौ सिबियारिनि गेजेराव बर' माहारिनि गेजेराव बेबायदि मावफारियाव जोङो मुखुब जानानै सावरायनो हानायानो जोंनि देरसिन खौसेथिनि बाथ्राखौ फोरमायदों। दा बेनिखायनो जों सान्दों दिनैनि बे सावरायनाया जाफुंसार महर मोन्दों होननानै जों साननो हायो। मानो होनोब्ला बेवहाय जिखिनि भारत नाङै सुबुं सानखोनि जिखिनि बर' माहारिनि गेजेरावबो जोङो बेखौ हाबाफारिखौ मोजाङै एबारनो जों बाथौइज्म मोननांगौनि थाखाय बाथौइज्म खुलुमफैनांगौनि थाखाय एबारनो जों मोनसे सनानि सुजुग होननानै जों बयबो सानलायदों आरो बेखौनो जों दिनैनि गेजेरजों जों रोखा खालामनो हादों। जों बयबो जोङो बेखौ हेफाजाब होलायनांगौ। गामियारि बिथिङाव बियाब बिथिङाव जिल्ला लेभेलाव बेखौ सावरायनायनि गेजेरजों जोङो बिनि मोजां सावरायथाय लाबोनांगौ आरो जोङो फैबाय थानाय 2027 मायथाइनि जिखिनि जानो गोनां सुबुं सानखो बेहाय जों जाहाथे आदार्स जोङो बाथौइज्मखौ जों बयबो लिरनो हायो आरो जों बाहायो आरो बेजोंनो लोगोसे जोंनि बिमानि राव बेखौबो जों जाहाथे गालांनाय जाया, जाहाथे गोनो गोथो साननांगौ गैया आरो बेखौ रोखा जों बयबो सानलायनायनि गेजेरजों बेखौ आबुं महर खालामनो हायो। ओमफ्राय बिनि उनाव जोङो फैबाय थानाय जिखिनि बे सेन्सासनि डाटायाव जिथिया जोंनि बाथौआरिफोरनि जुदि पपुलेसना बांगोन होमब्लानो जों बाध्य जागोन जोङो गभर्नमेन्टजों जों सावरायनानै बेखौ जोङो गोजौ लेभेलसिम बेखौ सावरायनानै पार्लियामेन्टसिम जुदि लांनायनि हानायनि बेयाव सावरायजानाय पास जायोबा निस्सय बे बाथौ कलमा निस्सय फैगोन आरो बियो दिनै गिबि खेबनि थाखाय नङा। जोङो बार बिनि सायाव जों सावरायनांगोन। दिल्लीयाव थांनानै सावरायनांगोन। जोंनि BTC गभर्नमेन्टजोंबो जों सावरायनांगोन। आसाम गभर्नमेन्टजोंबो जों सावरायनांगोन। डिपार्टमेन्टलिबो जों सावरायनांगोन। बेयो सानसेनो जाना फैनाय नङा। जों बेखौ बाथौइज्म मोननांगौनि थाखाय जोङो आगानसे जोङो दावखोदोंसो। जोङो बयबो जोङो दिनै बाथौ लिरनो हायो, नाथाय कलमखौ मोननांगौनि थाखाय जोङो बयबो सांग्रां जानांगोन आरो जों बेखौ जोंनि रायजो राजाफोरनि बाथौ सिबियारिफोरनि बर' हारिनि गेजेराव रोखायै जों फोरमायना होनो हानांगोन आरो बेखौनो दिनै बे सानसुमैफोरखौ लानानै गुवारै सावरायनाय जादों आरो बियो मोनसे जाफुंसार महर मोनगोनखौ दुलाराय बाथौ गौथुम आरो क'अर्डिनेशन जानानै मिजिंथिनाय आरो जोङो बेखौ उननि समावबो दिनै गोख्रोंनि सायाव गोख्रोंसिन मावफारि लानानै खामानि मावलांबाय थागोन।